Hello लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय ओमफ्राय दिनै अखा हाबाय थानायाव मा खालामनो होननानै आङो भिडिअखौनो बानायदों आरोना ओमफ्राय गोदाव सोराव अखा हानायाव माइबो गायनो हायाखै ओमफ्राय गस्लाया सिनानै दं आंना आं माने बाहेरायाव थांदोंमोन आरोना माइ गायनाय दुब्लिखौ नाहरनो ओमफ्राय माबा जाजोब्बाय दैबाना जाजोब्बाय नालाय माइबो गायनो हायाखै ओमफ्राय दैया आङो आंनि बिबारखौ देखायनोसै आंनाव मा बिबार दङ बेखौनो आङो देखायगोन आरोना ओमफ्राय माइ गायनाय दुब्लिखौ एसे देखायगोन आरो थ' बिदिब्ला नायनोसै अखा हाबाय दङ नै लोगोफोर बेसेबा अखा हादों दै गोबां जानानै माइखौ गायनो हायाखै जोंहा बेखायनो न'आव आला खाला गोदाव सोराव मोननायनि आङो भिडिअखौनो बानायबाय आरोना जि अखा हागासिनो फार्स्टआवनो नै दान्दिनिया बारनानै दंखायोब्ला मोजां आंनि बिबारफोरा गोलैबाय बायबाय अखाजों बायलायलांबाय बिबारानो बिराद मोजां बारनो दङ बियो ओमफ्राय बिना बिबारानो बेलेगसो जालांबाय नै मारै जालांखो बिबारा गाहायाव दं बेखौ आं गोदानसो गायदों गोदान गायदों जा समायना बिबार बारनानै दं बिबारानो बेलेगसो जाबाय नै बिना बियो बिदिसोमोन ओमफ्राय बिदि जाबाय नै बिबो बेलेग जाबाय बिबारानो बिदि नङामोन बियो बेयाव गायनानैसो जादों खोमा ओमफ्राय नैबो जा समायना बारनानै दङ नै जि बारबाय थाखायो इयो ओमफ्राय नै बेबो मोनसे बेबो बारदों नै गलाप फुलाव बेबो माखासे बारदों नै बेबो ओमफ्राय नैखौ जा समायना जानानै दं बरिया नै बेबो बारनानै दं जा समायना बारनानै दं बिबारा जागौमोनलां बिखौ ओमफ्राय बैनो गय ददेरेबो थायनानै दं जोंहानाव गय ददेरे बैथिंजायबो गय ददेरे जा गोबां थायना दंखाय थिगसे जागोन समायना ओमफ्राय नै बेबो नै दै हाबलायना दङ बिबार सिङाव एसे मोजां नुखादों अखा हादों नालाय नै wow so beautiful एसे मोजां नुखादों अखा हादों नालाय बियो आरो लामब्र'सो जानानै दं सिबोलायबाय भिडिअ खालामनानै गस्लाया नै सिबाय गस्लाया सिलायलांबाय भिडिअ खालामनानै जा अखा हाबाय थादोंलै खदाय अखा अखा हानानै दै बारा जाजोब्बाय दुब्लिखौबो नायदो नोंथांमोननो देखायनोसै आं जोंहानि दुब्लिखौ जेबो गैयाबाबो जोंहानि दुब्लिखौनो देखायनोसै आरोना ओमफ्राय नै जि अखा हादों दैया दसेयावनो बारायजोब्बाय आरोना गायखांनायफोराबो माइयानो होथेजोबलायबाय लोमजोबलायबाय माइयानो नाहा दुब्लिया दै जाजोब्बाय मा जाबावनो
नांगौ अखा हानायाव बेरायनोबो थांनो हाया ओमफ्राय भिडिअ खालामनोबो हाया थेवबाबो अखा हानायखौनो भिडिअ खालामनानै होबाय आरोना आङो अखा हानाय भिडिअ अखा हानाय भिडिअ खालामदों आं अखा हानाय अखाया माबायदि हायो ओरैनो बिदि हायो बिदि होनलायो आरो सोर फाग्लि होननानै भिडिअखौनो नायनाय नङा खोमा अखा हानाय बोथोराव गोदाव सोराव जाजोब्बाय मा खालामबावनो दालाय अखायाव दुगैनोसो लुबैदोंमोन आं खिन्थु एसे सिनायावनो बाबोबाय माला गारबावगोन अखाया माइ गायनो थांनो माइ गायनायबो भिडिअ खालामनांगोन ओमफ्राय आङो मोनसे बुस्थु देखायनो बावगारदों आं देखायहैफिनगोन बाहेरायाव थांनानै बाहेरायाव मोनसे फुल देखायनो बावगारदों माने बबेखिजाय देखायनो नै मा फुल आं मिथिया जेबो बे गोलाव गोलाव जाबाथाय साफा नुगोन सेन्देलसो मख'नानै थांनांसिगौ खोमा आयु हाबाब नायदो दुब्लि बारिया हाथाय जानो थांदों हा र' दा गेदेरथार गंसे बायना लाबोगोन आं बे दैयाव आङो सानस्रिनानै थांगोनहाय दुगैबाथाय सेस खारनो माबायदि लामाथिं फैदों दुब्लिया दा देखायगोन आं मोनफैबाय दुब्लि बारिखौ ओइ नैनिफ्राय फैदों बेनिफ्राय ओरै सिदा फैखादों दलङानो बिथिंबो दुब्लि दं बिथिंबो दुब्लि बैनो जोंहानि न' आथिंजाय आं दाना बिथिंजाय थांसै सिबोलायबाय